गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली जोबोद दुखुनांथावना ना आं मैयाहाय फुंनि समाव हयथ' बावखाराव भिडिअ मोनसे हगारनायाव दाउखानि बाथ्रा एसे खोन्थादोंमोन नोंथां। बे दाउखानिनो जाखिनि भिडिअ फैगासिनो दं आरो लाबोगासिनोबो दं नोंथांमोना जोबथारनायाव नायलांबानो जाबाय। दाउखा R.Daoka ना बिथाङा आफादनिनोमोन अदालगुरि डिस्ट्रिक्टनिमोन बिथाङा दा क'क्राझारावनो थायो। जेखियानो जादोला आं बेखौ बुंनो थांला बिथाङा बहा थायो थाया बे बिथांनि बाथ्रा बिथांनि बाथ्रा। थ' खोथाया जाहैबाय मा बिथाङा सानसे समाव राजालामा गाथेनाय होसिख्रावनाय जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायावहाय बै समावहाय बिथाङा गोबां समावनो होसिख्रावनाय हाबाफारियाव स्टेटमेन्ट होनायावहाय आग भाग बाहागो लायोमोन। नाथाय दिनै बिनि अबस्था मा हालाद मा अबस्था जानानै दङ ना बिखौ नोंथांमोना एसे उनाव नुगासिनो दं आरो नायलांबाय थानोबो हागोन। बिथांनि सावगारिखौ नोंथांमोना नाय स्क्रिनाव होगासिनो दङ मा हालोदाव दङ बे हालोदखौ नायोब्ला नोंथांमोना एसेब्लाबो बुजिगोन बा मोनथिगोन। दिनैहाय बिथाङा स्ट्रक जानानै राइटनि आथिं आखाइ फारनैबो बेंगुरा जानानै थाबाय। दिनै बै समावहाय प्रमद बर'नो नांगौ समाव इउस खालामबाय इउस एन्ड थ्र' ना बेफोरबायदि खालामना दोननायफोरबायदिखौ जों नुनो मोनदों आरो मोनथिनायाव बिथांनि बिसियाबो दिनैहाय माखासे बाथ्राखौ बुंनो सानो बिथाङा खुगा सिंनिफ्रायनो गोसो सिंनिफ्रायनो ओंखारनाय हायाखै। जाखिनि बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन बेखौ फोरमायस' बुंबाबो मा रावजोंबो बुंबाबो जे दिनैहाय खुंथायाव थाग्राफ्रा बे खामानिखौ मावाखै बा दिनै गोख्रों गोरा खालामनो थाखाय डक्टर बा हस्पिटाल लांनाय बा मोनसे बेबस्थाखौ लानायखौ जों नुनो मोनाखै। जानो हागौ दिनैहाय बिथांनि गोसोआवसो दं दाउखानि अबस्थायावसो आफादाव थानाय समावबो बिथाङा बांलादेश थ' ओरैहाय भुटान कन्टेक्ट खालामनाय गोबां खालामबाय थानाय जादों आरो बिथांनि थ्रुयैनो गोबां आफादनि मेसेजफ्राबो थांबाय थादोंमोन। आफादा दिनै डिसबेन्ड जालांबाय। दिनै NDFB आफाद हिसाबै बिथांखौ अनलि जों थांनानै मोखां खोन्थानानै मा खबर दं माब्रै दं खबर सबर बेफोरबायदि खबर मोनसे लाहैनो हानायल' गोहो दं जोंनि जाखिनि XNDPनि सोद्रोमाफोर आं सोद्रोमासो होनगोन दे खारन लिडार होननानै बुङोब्ला गोबां लिडारफोर दं। बै लिडारफोरा दिनैहाय बिथांमोनखौ सिनायिफोरबायदि जानानै दं। न'आव थांनानै खबर मोनसे लाहैनो सम गैया। जेब्ला मार्टियार्स डे बा जोनोम फाउन्डेसन डे बा जिखुनु प्रग्राम बा R.Daoka होननानै बुङोबा प्रग्रेसिभ ग्रुपआवहाय स्टेटमेन्ट होनाया बिथांनि सायावनो निर्भर जायोमोन। बिनि बादै रावबो होनायखौ जों नुनो मोनामोन। नाथाय दा दिनै बियो मा हालोदाव दं NDFBनि दैदेनगिरिफ्राथ' दा जेबो अबस्था गैया गावबा गाव थांना थानायनि खोथाखौ साननानैनो दिनै गुबुननि खोथाखौ साननो हायि जानानै दं। बिजों लोगोसे दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङाथ' दिनै पावाराव दं। बिथाङाथ' दिनै डिपुटि CM आरो बिजों लोगोसे EM दङ सासे रन्जित बसुमतारी बिथांमोनाबोथ' थांनानै दान्दिसे खबर लाहैनो हायो। नाथाय बिथांमोनखौ खबर लाहैनो सम गैया। बिथांमोननि सायाव NDFBया माब्ला डिसबेन्ड जागोन NDFBया माला डिसबेन्ड जानानै माला गावबा गाव न'आव थांनानै थाहैगोन आं माला EM जागोन आं माला MCLA जागोन आं माला डिपुटि चिफ जागोन नै बेफोरबायदि साननायासो दङ बा बिथांमोननावहाय बेफोरबायदि सिन्ताधाराखौसो जों नुनो मोनो। जेखियानो जादोला आं गोबां बाथ्रा बुंनो थाङा बिनि बारैबो उनाव आरो लाबोबावगोन। R.Daoka बिथांनि हालोदखौ जों दान्दिसे नायनानै लानि लोगोसे बिथांनि बिसिया मा बाथ्रा बुंदों मा मावनानै जायो बेखौ एसे नोंथांमोननो शेयार खालामनि। फार्स्टआव नोंथांनि गासैबो चेनेलखौ हामबाय होन ओमफ्राय आंलाय मा होनबावनो आंनो बुंनो गोनां जेबोनो गैखाया बर्थमान। बे सरकारा जेरैबायदि माबा खालामदों बेबायदिनो दङ। दासिम खबरखौ फैयाखै आंनि बिसिम फैयाखै न'सिम। ओमफ्राय
आंबो मालाबा बिदिनो थांदोंमोन बे लोगो मोनहैदों ओमफ्राय बे न'सिमाव फैयाखै आरो बे दानिल' नङा 7 बोसोर जाबाय खोमा ना 7 बोसोर जाबाय बेनि दासान्दि ट्रिटमेन्टखौ बिदिनो पैसा गैया थाखा गैया बहाय लानो दासान्दि ट्रिटमेन्ट होनाय जिनिसानो गैया गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय समनि रादाब चेनेलसिम आङो रोजा साबायखर बावहरो बेजों लोगोसे आङो जे बेखौनो बुंनो सानो जे आंनि न'खरखौथ' गोबाङानो मिथिगौ बेबायदिनो आंनि हौवाया थांनाय 2018 मायथाइयाव जे जादोंमोन प्रेसार स्ट्रक जादोंमोन बेयो ओमफ्राय दा जायखिजाया दा बिदिनो एसे मोजां जानानै थाबाय ओमफ्राय बाखिखिनि बिदिनो दङ थाबायनो हाया ओमफ्राय गावनि खुगाफ्राबो एसेबां मोजां बुंनो हाया बेयो ओमफ्राय दा बेखिनियानो दंथ'यो आरो दा फाहामथाय लानाय समाव बै समावहाय एकट जायै समावहाय लादोंमोन ओमफ्राय एकट जाखांनानैथ' रावबो फैथ'नाय जायाखै आरो खबर लाथ'नाय जायाखै दाथ' न'खरनि हालोदाथ' गोबां खस्थ'आनो ओमफ्राय दा आंनि जेनेबा हासबेन्डआ न'खरनि गारजेना गोग्लैसोनानै थानायलाय जेबो खामानिखौथ' मावनो हाखाया ओमफ्राय बिदिनो बे जेबो खालामनोबो हाला माने बेजोंहाय माने सासे मानसिसो थाफानो गोनां जायो आरो ओमफ्राय बिनि गेजेरावबो आङो दा खस्थ' मस्थ' बिदिनो आङो माने ओरैनो दर्जि सुनानै जायो अनसुंथाइखौ आङो थांनायाथ' थांनाय जायाखै बेफोरबायदि रावनावबो ओमफ्राय बिदिनो गोबां जेन'बा माखासे लिडारफ्रा बुंदों माने माब्लाबा नायगोन बा सम जायोबा नायलांगोन मागोन बेफोरखौ बुंनायलाय दा जोंबो दङ आरो बिदिनो नेनानै सारमोनखौनो नेदों दा टेलरिं होनायाथ' बिदिनो जास्ट एसेबां मानिथ' गासिबो हाजोबा बिजों माने न'खरखौ दानि संसार जानायावथ' गोबां थाखा फैसा नांगौ संसार जानायावहाय बिदिनो ओरैनोबाबो जेन'बा खरसा बायनानै जानोबाबो बेखिनि टेलरिंजों हाया सोलिनो ओमफ्राय ओरै गथ'फोर दं फरायनाय दा गोबां खस्थ' जायो आरो नायाव माने सहाय होयो आं बेखौ खावलायो आरो फरायनांगौनि खोथा दं बिसोरखौ नायलांनांगौ बिसोरनि इयुनखौ जाहाथे मानगोनां जोंनि बिटिआर सरकारनि गासै आं बिसोरखौ खावलायहरो आरो सारमोनखौहाय फिसाला गिदिरा एबार पिअ फाइनाल होगोन ओमफ्राय दा बियो बे पिअ फाइनाल होखांनानै बियो बिनिफ्राय ओंखारसिगोन दा बेखौ एडमिसन लानांगौ मानांगौ थाखा फैसा नांगोन आरो ओमफ्राय फिसा हिन्जाव सासेया बियो क्लास 6 आव फरायो फिसाला देरसिना दा नवोदया स्कुलाव फरायनानै दङ बियो नोंगौ मोनसे समावहाय जेब्लानाखि गोबां आफारा जयैनो दंमोन बे समाव गोबांथार खस्थ' लाबोदोंमोन दाथ' आरो बेमाराव गोलैनाय हिसाबै दा रावबो खबर लानाय जायाखै बेफोरबायदि आरोखि जायखिजाया जोङो मालाबा खबर लायो ओमफ्राय सारमोना रायज्लायहरनाया ओमफ्राय आंनि न'आव गोबावसै आरो फैयो